आं बयनिसिमबो खुलुमनाय जासिबाय। दिनैहाय बिटिआर सरकारनि गेजेरजों जोंहा जे माइनाव सोरां बिथांखि बे बिथांखिनि जोंहा दिनैहाय नैबे जोंनि 14 नं सिरांदुवार समस्तिनि सिङाव थानाय देवस्रि बिसिडिसिआव जोंहा अबिसि सेलनिफ्राय गासै नैबेहाय 14टा मोनसे माइनाव सोरां बिथांखिनि जे चेक राननाय बे हाबाफारिया एसे सिगाङाव जोबनानै थांबाय। जे जों दिनैहाय खोब गोजोननाय मोनदों। थांनाय जोंनि बिटिआर सरकारनि गेजेरजों जोंहा थांनाय समावहाय फार्स्ट इनस्टलमेन्ट हिसाबै जोङो 3865टा सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो जोङो थांनाय समाव जोङो बेबायदि चेकखौ जोङो रानखांबाय। आरो नै दाख्लै बावैसो जोंहा क'क्राझारनि तिनालि बे बाजारनि गेवलां फोथाराव 6000टा सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो जे 25,000नि मोनसे चेक राननाय बे हाबाफारिया जोबनायनि उनावहाय जोंहा अबिसि सेल चिरां जिल्लानि गेजेरजों जोंहा नैबे जोंनि देवस्रि बिसिडिसिनि सिङाव बा जोंनि 14 नं सिरांदुवार समस्तिनि सिङाव गासै 14टा गोदानै मोनसे जों अबिसिनि गेजेरजों मोनसे चेक राननाय हाबाफारिया जोङो खालामनाय जाबाय। आरो बे चेक राननाय हाबाफारियाव जोंहा अबिसि सेलनि जिल्लानि आफादगिरि जोंहा बिनुधर चौधुरी बिथाङा बाहागो लाफैदों। गाहाय नेहाथारि सेक्रेटारि बिथाङा बाहागो लाफैदों। आरो जोंनि बे ओनसोलनि गोबां दैदेनगिरिफोर बाहाय बाहागो लादों। आरो जोंनि चेक मोनगिरि बिबानगिरि बिथांमोनाबो निसय बाहागो लादों। जों खोब गोजोननाय मोनदों। आसा खालामो आरो बेबायदिनो जोंहा फैबाय थानाय समाव जोंनि माइनाव सोरां बिथांखिनि गेजेरजों गोबां सेल्फ हेल्प ग्रुपआ दासिमाव मोनफुंजोबनो हायाखै। बिथांमोननि थाखायबो जों मोनहोनायनि थाखाय दिनै बिटिआर सरकारनि गेजेरजों प्रमद बर' दैदेननाय सरकारनि गेजेरजों बे खामानिया सोलिगासिनो दङ। आसा आरो मिजिं खालामो जे फैबाय थानाय समाव जोंनि जेसेबां जोंहा सेल्फ हेल्प ग्रुपफोर दङ दा बिथांमोननो जोंहा नैबे जोंनि बिटिआर सरकारनिफ्राय माइनाव सोरां बिथांखिनि गेजेरजों जे चेक राननाय हाबाफारि बे जालांबाय थागोन। आं मिजिं खालामो जायफ्रा मोनाखै गोसो बायनायनि बाथ्रा गैया, जायफ्रा मोनथ'वाखै गोसोआव दुरबल जानायनि बाथ्रा गैया। जोंनि सरकारा रायजोनि सरकार, जोंनि सरकारा सोलायनायनि सरकार आरो साफ्रोमबो मोनफ्रोमबो सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो जों बेबायदि मोनहोनायनि बेब'स्थाखौ खालामगासिनो दं आरो मोनगोन आं बेखौ मिजिं खालामो। दिनैहाय नैबे जोंनि 14 नं सिरांदुवार समस्तिनि सिङाव जे अबिसि सेलनि गेजेरजों जोंहा नैबे देवस्रि बिसिडिसिआव जोङो 14टा सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो जों दिनै चेकखौ राननानै खोब गोजोननाय मोनदों। आरो बिथांमोनहाबो गोबां गोजोननाय मोनदों। आरो फैबाय थानाय समाव बिथांमोनहा निस्सय जोंनि जानानै खामानि मावगोन बिथांमोनहा जोंनो खोथा होदों। आं आसा खालामो जोंनि जायफ्रा मोनथ'वाखै बिथांमोनहाबो जाहाथे मोनगोन, एसे गोसो हमथानानै जाहाथे थायो।